लैथोस्रि थौ सना न'आव थौ आं नोंखौ दिनै लांनो फैदों। थारैनो नों आंखौ लांनो फैमारदोंना? औ सना नों आंखौ दिनै सोबा नों आंखौ बेसे सोबायो सोबा आं पापिसो। दायनिगिरिया नों नङा बिजुलियासो। आं दिनैसो मोनथिबाय सना। आं बुंदोंमोनानो माथो रामोनदा नों मानो फोथाया आंखौ? एबारनिफ्राय बेफोरबायदि खालामला आं नोंखौ सना। आं एबारनिफ्राय रावखौबो फोथायला नोंखौल' फोथायगोन सना। आङो बिजुलि पापिखौबो फोथाया आइखौबो फोथायला सना आंखौ निमाहा हो। नों थौ आंजों दिनैनो न'आव। थांगोन सना मानो थाङा? आं नोंखौनो नेबाय दङमोन। नोंखौ जोबोद खस्थ' होबोबाय आङो जोबोद दुखु होबोबाय। नोङो दुखुआवनो ओंखामबो जायामोन न' उन्दुआमोनबो मोजाङै बेनिखायनो मानसिया हामलांजोब्बाय। आंखौ सोबा नोङो सना आंखौ सोबा नोङो सोबा आंखौ सना दानो सोबा। नों बेफोरखौ मा बुंबाय दङ सना? आंलाय नोंखौलाय मानो सोबानो? नों दे आंखौ फोथायबाय नों दे दिनै आंखौ लांनो फैदों बेनो आंनि थाखाय गोबां सना। नाङा सोबाया आं मिथिगौ नोंनो बिजुलिया एरना होदोंमोन आंनि वाट्सएपखौ नोंनि एड खालामना होदोंमोन। ओमफ्राय गावगाया थिल्लुजों रायज्लायबाय थायोमोन आं जानानै बिदियाव सोर फोथाया एसेबाबोथ' फोथायनाय फैगोन ना। थेवब्लाबो आं फोथायनाङामोन सना नों एसेबां गाबै बुंदों आङो थेवब्लाबो आं नोंखौ एसेबो फोथायासै। बिजुलि पापिखौसो फोथायबाय दङमोन। बिजुलिया मानो बेफोरबायदि? गावगायाथ' मोजां नङानो संसार सिफायना लाबाय नोंनि संसारखौबो मानो सिफायनो नागिरनाय बियो? बेनोथ' मालाबाबो निमाहा होला आं बेखौ न'निफ्राय होखारखाबाय आं बेखौ। बेफोरबायदि बिनानाव नाङा आंनो थैबाबो लस गैया जेराव थांना जाहैयो जाहैथों। बुजादों बियो आंजों आं दिनैसिमहालागै रावखौबो आखाइ होफेराखैमोन सना मिथिगौ ना। नाथाय बे बिजुलिखौना आं दिनै सोबाबाय बुबाय आं दिनै। बेफोरबायदि मानसिखौसो नायबाय थागोन। बिजुलिखौ लाखिबाय थाबाना जोंनि न'खरा मालाबाबो मोजां जानाय नङा बेनिखायनो बेखौ गेट आउट खालामखाबाय आङो। मोजाङानो जाबाय दे बेयो मोजां नङा मानसिया। औ जानो हागौ बियो आंनि असे बिनानाव थेवब्लाबो आं बेखौ सैला बेजों जेबो सोमोन्दो गैला। थौ सना थौ थादो न'आव। थांगोन र' सना आइमोना फैग्रोथों। आं एकदम बावलायलांदोंमोन आइ बिखुनजो मोनालाय मा खालामदों? गैया बियो मादैमोननि न'आव आलासि जानो थांदों। नङाबा गाबोन थांगोन दे दिनै थाथांसै। ओमफ्रायथ' आङो आइमोननि सिगाङाव नोंखौ जेनेबा बेफोरनि बागै आं जेबो खिन्थायाखै आलासि जानो फैदोंसो होनना बुंदों। नों जेबो खिन्थानाङा दे आइमोननि सिगाङाव आरो बुंबानो जाबाय फैब्रबदों होननानै। माने आं नोंखौ न'आव दङ होननानै बुङाखैना दानो फैया होननासो बुंदोंमोन आङो। आरो नोंनि मबाइलखौ गाज्रि जादों होननानै बुंदोंमोन आङो फाहामना लाबोबाय होनना बुंबानो जाबाय। हर थालायला खोमा। थेवब्लाबो आइमोनखौ फैग्रोनो हो आइमोननि सिगाङाव मालाबाबो खिन्थानाङा दे बेफोर जाथायखौ। जागोन दे सना नों जोबोद मोजां। नों बायदि मानसिखौनो आं एसेबां गाज्रि सन्देह खालामदोंमोन। आं मोजां नङालै सना आं जोबोद गाज्रिसो। मानो बेफोरबायदि बुंबाय दङ? जालांबाय दे बेफोर गासैबो बिजुलिनि थाखायनो जाजोबदों। एबारनिफ्राय बेनि खोथाफोरखौ फोथायाबानो जाबाय। फोथायला आं मालाबाबो फोथायला आं नोंखौल' फोथायगोन। नों गाबनांला। नों मानो गाबबाय दङ? नों गाबबाय थाबाथाय आंबो गाबनो ओंखारो। जागोन दे सना आं गाबला। आं नोंनि मेगनाव मोदै नायनो हाया। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुमारबाय नोंखौ। आं दे मालाबाबो सानाखैमोन नोंदि आंखौ दिनै लांफैगोन होननानै रामोनदा। सिमां बायदिसो मोनलायलांबाय आङो। इसोरनियाव सानफ्रोमबो आरज गाबहरबाय थायोमोन आङो नों आंखौ लांफैदो होननानै। सैथोआ जेब्लाबो जै जाखायो सानसे नङा सानसेबाबो जै जाखायो सना। रामोनदा एबारनिफ्राय नों आंखौ मालाबाबो बेफोरबायदि खालामनांला दे। आं जोबोद दुखु मोनदों जोबोद खस्थ' मोनदों। खालामला दे सना आं नोंखौ मालाबाबो बेफोरबायदि खालामला। लागिबा आंनो थैगोन। बिदि आरो मानो बुङो नोङो? थाव न' सिङाव नोंनि थाखाय साहा फुदुंनि गाइखेरखौ था होननानै एकदम पियरै फुदुंना होगोन। नोंथ' बेसेबा मोजां मोनखायो न'? औ सना नोंनि आखाइनि साहा फुदुंनाय ओंखाम संनाय बेसेबा गोबाव जाबाय मोनजायैया। जागोन दे दिनै आं नोंनो ओंखाम ओंख्रि संजोबना होगोन आरो साहाबो फुदुंना होगोन लोगोसे पकरिबो बानायना होगोन। थारैनो इसोरा दिनै आंखौ नायहरबाय। नों आंखौ लांफैमारबाय। माथो पुर्निमाजों रायज्लायबा थानोनो सुखुलालै फनखौनो हरनि र'। आं हराबा माथो फनखौनो हरनो नागिरालै
गाज्रिसो मोनोना ना बरिंसो मोनोना लाजिनायसो मोनो हरग्रोनो। हेलौ, मा खालामदों? नै ना एवगासिनो आङो। बा जानो थांनांगौ ना? एसे नोंथाराबा दानो फैनायानो नङा खोमा। थांगोन मानो थाङा। फै होनबा। थांमारगोन दे। ओरैनोबा हारसिं मोनसै, संना होग्राबो गैया, संनाबो जानो बायो। आयु नोंखौबो आंहा सानबा बोरैबा मोनलायलाङो हारसिंनो। औलै पुर्निमा, गार्लफ्रेन्डबो गैजा रोङा, नागिरना होदोलै आंनो सासे। ए दा सोरखौ मोननो, मालाय आजिखालि बुकिं गोजा। ओमफ्राय माबायदिथ' नांगौ? नोंनि बायसि नोंसोर बायसिबाबो जागोन दे। दे जागोन दे, आङो मोनबाथाय नोंनो सासे नागिरना होगोन। दा मोननायानोथ' गोब्राब ना। ओमफ्राय नोंहालाय बयफ्रेन्ड मोनबाय? बयफ्रेन्ड? गैया, मोनाखै। बयफ्रेन्ड थानायमोनबा आं नोंजों बिदि रायज्लायनो मोनगौमोन, मोनामोन। औलै, नोंहाबो गैया आंहाबो गैया। दानो बुंगारगारनोसै नामा नोंखौनो लानोसै होननानै। बुंद्रायनोबो हाया बिदि, दा एसे बोरैबा मोनखाङो। नोंसानियाव थांगोन दे, गाबोन नङाबा समफोर। गाज्रि मोनगोन नामा? फैबानो जाबाय आरो। गाज्रिथ' मोना, लोगो होननांसिगोन आरो मानसिफोरनि सिगाङाव। लोगोआनो ना, आंथ' गुबुन नङा, लोगोआनो। लोगोफोरा थांजाखायो दे न'? फैजायो। ओमफ्राय नोंनि बुस्राव आदायालाय माथो खालामदों? बे आदाखौ ना रागासो जोंदों आङो, माबा दाउ गावनो थांदों। रागा जोंसै आङो बेफोरबायदि दाउफोरखौ गावबाथाय। ए, आंबो बारा मोजां मोनालै बेफोरखौ। औ, आंबो मोजां मोनथारा। आं आदाखौ थांनोनो होआ, माबा दाउ गावनो थांगोन, सेसा होनो थांगोन, एन्जर हमनो थांगोन, एम्बु बुथारनो थांगोन। एकदम आं मोजां मोनखाया बेफोरखौ, जायाबो आङो। जायाना नोङो? आं खिन्थु एन्जर जायो। आं बेफोरखौ जाया, आं माथ्र दाउ जायो, हांसो जायो, ओमफ्राय ना। ए, अमा जाया अमा? आं जाया। ए, अमा जानांगौ, अमा जाबासो होमबासो मेजेम जागोन, नों मोदोम ओंखारगोन। आयु नाङालै आंनो मोदोम। ए, नंगौ। दे होमबा ना टिल्लु, माबा आइनो ओंखाम होनि र' आङो। नै नाखौ एवखांबाय आङो। दे, आं हरग्राबा माथो हरनायानो थाङालै नोंलाय। मा बरिं मोनो नामा आंजों रायज्लायनो? आं आरो खामानि मावबाय थायोना। दे हरगोन दे आं सम मोनबाथाय। दे। पुर्निमा, नोंखौ गोसोथोनोबायलै आं। नोंखौ नांगौमोनलै आंनो मोनबा। दा बुंना लानोबो हाया। फारसेथिंजाय आरो आंखौबा गनायना लागोन ना लाया। आं हाबा जाखोन्दाखौनो आं बुंना लायालै हाबा जाखोन्दा होननानै। थेवब्लाबो सानसे नङा सानसेबाबोथ' मोनथिगोन। धै टेनसनलै, गासैबो बे बिजुलि गुन्दिनि थाखायनो जाजोबदों। बेखौ लानानैफ्रायनो आंहा सनि नांदों। दिनै लैथोस्रिखौ मोजां मोनबाय थाबाथाय बेसेदि मोजां जागौमोन। दासिमहालागि गथ'आनो जासिगौमोन खोमा सासेसो। ओमफ्राय फस्थायबायलै आं दा थाबाय था बिदिनो, बुंना लानोबो हाया। बिथिंजाय बुंना लाबाबो गनायगोन ना गनाया, एक्सेप्टखौनो खालामनाय नङा खोमा। हाजार धोनिबाबो सेंग्राबाबोथ' आं दा बोरायावनो गोलैयोना। हाबा जाखांनायनि उनाव आरो गैया, बोराय सेंग्राबाबो बोरायावनो गोलैयोना, आरो दाग नांना थायो। जायदों, थारैनो नों आंखौ दिनै फाग्ला खालामबाय। नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो? आंनि नाम्बारखौबो ब्लक खालामना दोनबाय, आंनि लोगोनि नाम्बारखौबो ब्लक खालामना दोनबाय नोङो जायदों। एसेबांथ' सोलायमारबायना नोङो। आं फाग्ला बायसि जाबाय जायदों। नोंखौ बेसेदि मोजां मोनोमोन आङो मिथिगौ ना? नोंनि मोजां मोननायाव नोंनि अननाया मा जाजोबखो? बोरै फोजोबनो हाखौ नोङो? बिखा गावदों आंहा, बिखा। गासिबो गोसोनि साननायखौ मानो फेलें खालामजोबना होखो नोङो? नोंखौ लानानै मा सिमां नुवाखैमोन आङो? नोंबोथ' आंखौ लानानै बेसेबा सिमां नुबाय थायोमोन, नाथाय नोङो दसेनो मानो सिफायजोबना होखो? मानो? आं फाग्ला जाबाय, आं जावलिया जाबाय। नों आंखौ बेफोरबायदि खालामनो हाया, मिथिगौ ना? नङा बोरै एसेबां सोलायब्रबखौ नोङो मानसिया? नोंसो आंनो गाबै गाबै फन हरोमोन, आंखौ नागारजानो गियोमोन। दा मा जाखो? आं नोंखौ फोथायोमोन जायदुं। माबा घन्टानि बिब' नोङो? नों आंनि जेबो बिब' जाया, जाबाबो गोजाननि जायो। जेबो बिब' जाया नोङो। नोंनि बिमाया नोंखौ ओरैनो बांद्राय बुंदों, आं मिथिगौ। आंजों हरनोनो गोसो गैखाया नोंसाया। आं गोरिब ना, आरो आं नोंनिख्रुइ उन्दैसिनबो ना। बेनि थाखायनो सोरबाफोर सेंग्रा मोजां नायखुमादों खोमा। बेनिखायनो दा आंखौ नांला जाबाय, आं फंबाय जाबाय बिनि। थुनायाबा माबा दाउनि गलार बानायदोंमोनलै आङो।
थुनाय थिखांहैनि आफा माथो खामानिल' थिनग्रा जाबाय थाखो आंखौलाय दसेल' जागोनलै थिखांनांगौल' प्लास्टिक खादों आङो सायाव प्लास्टिक होनो नागिरदों खेबसे थिखांबानो जागोन फै आइखौ लिंहरनो हाया नामा मा आंखौल' थिनबाय थाग्रा जाखो आंहाबा मा मा नोंहाबा मा जादों मोजाङै खिन्थाया मानो जेबो नङा माबाफोर जादोंबा खिन्थाया मानो नोङो हा दाखालिनिफ्रायनो एसे बोरैबा नुगासिनो नोंखौ मा जामारदों बिमा बिफानो खिन्थाना लानांगौ आबा माबाफोर जादोंबा जेबो जायाखै जायाखैबा नों दानि मानो बेफोरबायदि बुंनाय ओरैनो बुंदोंलै आफा थौ थिखांना फैनोथ' दसेनो जागोनबा गथ'आ मा जामारदों आरो खामानि थिनबा बेफोरबायदि बुंफेरामोनथ' दिनैलाय मानो बेफोरबायदि बुंखो मायबा नङा मायबा जामारदों बिहा टेनसन ना सिरि सोरखौबा गोसोथुखुमा मारदोंलै नांज्लायनाय जादों नों मा बिहामजोजों सेंग्रा मानसि माथो टेनसन जाबावनो मोनथिगौ आङो मायबा नङा मायबा टेनसनथ' जादों नोंनिया नोंनि बिमा मोजाङा हमनो हायाखैबाबो आं नोंखौ हमनो हादोंथ' नोंनि बिमा रांखावरिया खालि सन्देहल' खालामनो हागौ खालि बै मैगं बेफारिजोंनो जंखायबाय थागोन बे सिरि ओरैनो माथो होयो आंखौ गुमै होननानै आंबो माथो होयो आरो गुबुननि हिनजावफोरबायदि थंगालि बंगालि नङाथ' आरो सिनाखि जाबाय नालाय बिनिफ्रायल' मैगं थाइगं लाबोनाय जायोमोन मा जाबावनो गावगाया बिदिखायनोथ' मालायखौबो सानो माखौबा फैनो ओंखारलायखो आरो दा फैबाथ' आरो बियो थांफिननायबो नङा जोंहानोनो ओंखाम थोआ जादों साबा मानि मानसै आरो बियो फैबाथाय सयजन जागोन नै न'खौनो बा खालारखौनो फोनो हायाखै दासिमबो बारान्दाबो होनो हायाखै फोननो होननानै बेसेबा बोसोर जाबोबाय दिनैहालागै फोननोनो हायाखै खालारखौ बारान्दाखौबो होनो हायाखै मिनिट लानानै माथो होनि र' आनै सफैबाय आङो मा इसेबां गिदिर बेग लाबोदोंहाय माने मा ना जोंहानावनो थानो होननानै फैथारबायहाय दे मोजाङानो जाबाय दे एसेबां बेग गिदिर लाबोआबाबो जायो आंनियावनो दख'ना दङ गानस्लायनो हागोन ना नोंलाय बेसे दिनथ' थागोन दे जोंहानाव सानसेबा साननै थागोन आरो बेखौनो एसेबां खस्थ'यै गिलिरनो थफ्लाखौ थिखांना लाबोदों आरो नोङो बे आनैयाबो बोरैबायै बुंथारो बेनिखायनो फैनो बायो आं थां न' सिङाव थां आंबो माबायाव थांना फैनि र' सगआव ओमफ्राय मेथाइ लाबोदों नामा माने मेथाइ लाबोदोंबा माबा मोजाङै माबाना दोन दे खानानै थेमायाव सोना दोन माने जोंहा मावजि दंसैहाय एकदम मोजां नंथारा मावजिफोरानो होखारहरबाबो बुजाबाबो फैफिनबाय थायो बेनिखायनो मेथाइ लाबोदोंबा थेमायाव मोजाङै सोना दोन गोरा मारिनानै दै माबा मेथाइ लाबोनाय जायासैलै आनै नुदोंना एसेबां गोबावनि उनाव फैदों एसेबां बेग गिदिर लाबोदों थिखांनो हाया मेथाइ पेकेटसेबो लाबाखैनो नुदोंना खिफ्रिनो गथ' सानै दङ बिसोर सानैनोथ' लाबोबानो जायो थाइबानि जेबो गियानानो गैखाया खर'आनो गैखाया जानोल' फैयो आमायालाय नोंसा आमायालाय अबाव न'आव थानो मोननो हाजिरा खामला मावाबानो मोनजाया जाग्रा मानसियानो साबा मानि बिथिंजाय दाउफोरनोबो होनांगौ अमानोबो होनांगौ सोलिनो जोबोद खस्थ' जाथारदोंहाय ओंखाम थोआ मैगं थोआ माबायदि हिनजाव मालै बियो एसेबां गोबावनि उनाव फैदों माबा ओंखाम थोआ मैगं थोआ बेफोरखौसो बखिबाय थाबाय माथो बुंबावनो आरो आनै आं बुंनायखौ एसेबाबो बुजि मोनदों खोमा र' बिदि बुंबासो खरसा खालामगोन ना फैसा होगोन हाथाय खालामनो नङाबा एसेबां सहसाव होनाय नङा खेबफ्रिथारसो बियो जाहोबाय थानो हायाहाय बिनि सायाव आरो एसेबां गिदिर थफ्ला लाबोदों थागोनसो खोमा दा सप्तासे गाहाम सानसेनि बारा लाखिनो हायाहाय रावखौबो ओंखाम थोआ ओंख्रि थोआ जोंहा बेसेबा खस्थ'यै सोलिगासिनो बे बोरायाबो दाबो थैनो रोंला दागारनायल' साला थैनोबा सासे खम जागौमोन थैनोबो रोङा दा हनै सासे फैबावबायसो बे गिदिर लाबोनानै माथो सानबाय थाखो आनै दे थांसै आङो माबा बाबु आरो नानिया स्कुलाव थांदों बिसोरो मोनफैयोबाथाय जेनेबा आं सफैयाबो जानो हागौ ना थाबैनो नोङो बै दखानाव थांनानै मेगि लाबोनानै बिसोरनो संना होदे माने गथ'फोरा स्कुलनिफ्राय फैनानै मा जागोन मा जाया खालामबाय थायोहाय लाबोना दोननायबो जेबो गैया फैसा गैथारा जादोंहाय बिस्कुटबो गैया जेबो गैया नोङो मेगि पेकेटनै लाबोनानै संना होदे नानि दे आङो थांसै मा बायसिमार नायनाय फैदोंल'सो आङो जनोबो होआ मानोबो होआ डाइरेक्ट माबा बायना होनाय माबाना होनाय माइरं गैयि मायबा गैयि बेफोरखौसो बुंग्रोबायहाय
नोंसोर बायदि गैजारोङि नङा आं थैबाबो फैयामोन मिथिबाय दिनै आं खैफोदाव गोलैदोंखायसो फैनांदों आयै सफैबाय नोंसोरो आंलाय एसे गोबावैसो सफैगोन सानदोंमोन मोजाङानो जाबाय दे औ सफैबाय ओमफ्राय बेलाय सोरो सिनायासै आङो आयै बेनो नोंनि बिजामादैया खुलुमबाय आयै दे रामोन दा ओमफ्राय बे आंनि आदा खुलुमबाय गुमै खुलुमबाय बैनाय र' ओमफ्राय बोरै सफैखो बिजामादैयालाय आंहा माथो अबावबा गोजानावसो दंहैयोमोननो माबा आयै फैदोंनो न'आव माने दहाय फुङावसो सफैदोंनो सफैनाय लोगो लोगो नै आंखौ लांनो फैबाय ए ओमफ्राय मबाइला हामबाय नोंनिया औ हामबाय दे आयै माने आं दहाय फुङावनो फाहामखादों माथो मानसियानो जाम्बा साइसथार जाम्बाबा नुथारो जाम्बायानो नालाय बेखौनो फसायथारनाय होनबा लोगोसेया आयु समायथाराखैहाय बेथो एकदम जाम्बाना जाम्बा नुखायो माथो सानसेबो फन हरनायबो खोनाफेरा न'निफ्रायबो फन हरा माथो बिजामादै आयै आं बुंदोंमोन ना बिनि मबाइला गाज्रि जादोंमोन होननानै नङा माने लोगोफोरनिजों फन हरनो हायोना माबा लोगोफोरानो मबाइलखौनो दांनो होनो नागिराना बेनिखायनो आरो आं हराखैमोन ए दे बिदिनो खामानिफोरखौ मोजाङै मावबाय था थाइसे जायगायावनो सोलायबाय थानाङा थाइसे जायगायावनो मावबाय थानांगौ होमबासो फैसाफोरा थायो बिजामादै फैसाफोरखौ जमायदो आरो जमायनानै न'फोरखौ मोजाङै लुदो औ जागोन दे आइ आयु बे आइयाबो फैग्रा मानसिखौ बेफोरबायदि बुङो होमबा थ' होमबा न' सिङाव थौ बैनाय न' सिङावथ' गसंबाय थाबाय बेयावनो थौ जिरायैनि न' सिङाव आयै मानसिखौ फैग्रा बेफोरबायदि बुंनाङामोन ना आंलाय माबा गाज्रि बुंदों नामा मोजांखौसो बुंदों ओमफ्राय मानसिखौलाय माथो नुनायाव जाम्बा साइस नुखायो खोनागोनलै आयै मानो एसेबां गोसायै बुंदों दे जेबो नङा दे जाम्बा साइसबाबो मोजाङै सोलिलांनो हाबानो जाबाय संसारखौ मोजाङै जालांनो हाबानो जाबायलै आयै आं मानसिफोरखौ बारा बासिखाया ओरैनोबाबो नंगौ नंनाया थेवब्लाबो नोंजों एसेबो समायनाय मोनथारासैहां जाम्बा साइस नुखायो बेथो जाम्बाना जाम्बा बासो नुखायो दे जाबाय दे आयै माबाफोर लाबोदों नामा साहाजों होनो लाबाखै नों बुङासैयानोबा आं लाबोगौमोन ना दे लाबाखैबाबो जेबो नङा दे आथा एसे दङ आं बेखौनो सावना होबावगोन दहाय सावना होखांबायानो आङो ओमफ्राय बेसेसो फैसा लाबोदोंनो मिथियालै आयै आं सोङाखै सोंनांगौ बेफोरखौसो मोजाङै सोंनांगौ मिथिबाय फैसाफोरखौ ला मानसिया एसे जाम्बा साइस बियो नोङो जुदि माबा मोनसे खालामाबा बे न'आव लुनो हानाय नङा दे आं नुनायावनो सिनाय हादों नोंनो फैसाफोरखौ लानानै जमायना दोन जमायनानै न' गंसे मोजां लुना लादो बिदि न' गोबायावनो थाबाय थानोसै नामा आलासिबो लांनो हाया माबो लांनो हाया लांनो सानबाबो लुगोन र' आयै लासैनो एसेबां थाबैनोलाय अबाव लुनो हानो बेखौनोथ' बुंदों फैसा जमाय आरो लुगोन दे आयै आं दिनै थांगोन आंखौ लांनो फैदोंना बियो दिनैनो थांसै हर थायानो बियो दिनै थाथ'ला दे आयै फैदो न' सिङाव थौ आंना बिजामादैयानो जाम्बा साइसथारहाय समायथाराखै बेथो मा लाब जाखो आङो लैथोथिखौ फरायहोनानै BA फरायहोनानै जाम्बाथाय खाफालानो गाज्रि बेहाबो माबायदि हौवा मोननांगौ माबायदि हौवा मोनदों दाबा आरो माला न' लुनो हायो